लोगोफोर इन्दि खुन्दुंखौ नै माइदि होबाय आइ बिखुमजोआ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुहुत थेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर गोरानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर मैयानि ब्लग भिडिअ ओमफ्राय दाखालिनि ब्लग भिडिअ लोगोफोर फुरा कमेन्टआनो अब लोगोफोर मा कारनाव जाखो हमनानैनो मोनला आङो। माने बाबु फिसाखौ माने बाबु उन्दैखौ देखायनायनि थाखायनो माने अब जादों होननानै माने सानदों आरो खायसे खायसे होनोना गथ' उन्दै बांद्राय देखायब्लाथाय माने कमेन्टआ अफ जायो ओरै होननानै। ओमफ्राय मैयानि ब्लगावबो ओरैनो खस्थ' मस्थ' बरबाद जालांजोबदों आरो लोगोफोर। खस्थ' खालामनाय भिडिअफोरा माने बिराद खस्थ' जायोना बानायनायफोरावबो गथ'जों गथायजों ब्लग बानायनाया। मैयाबो कमेन्टआनो अफ आरो दाखालिनियावबो बिदिनो बाबु फिसाखौ खानाय हानायनि सोमोन्दै देखायबाय थानायावनो आरो बेबो कमेन्टआनो अफ। आयै आंनि खस्थ'नि फिथाइया ओरैनो दैयाव थांजोबदों होननानै सानना लायो आं। माने कमेन्ट अफ जाबाथाय माने भिउबो फैनो नागिरा आरो फारसेथिं माने जाय बुंहरनो गोनां बाथ्रा लोगोफोरा बा नायगिरिफोरा बिथांमोना माने बुंहरनो हाया। ओंखायनो माने फुल भिडिअ माने नायनाय जाया आरोना। ओमफ्राय लोगोफोर मैयानिजों दिनैजों एकदम फुरा दैबानायाव गोजावलांबाय आरो आंनिया ब्लग बानायनाया। ओमफ्राय दिनै माने फुङावनो बिराद गोसा लोगोफोर सान्दुङा दा बुंसै ओरैबायसा गोसा मुथुथे माने ससे लामाबो थाबायनो हायै रखम आरोना गोसाया। ओमफ्राय लोगोफोर सान्दुं गोसाबाबो माने खानायखौ स्र' लोबना लाबाय आङो। बिराद गोबाव जाबायमोन खर' लोबिया आरो गोबाव नङाबाबो साननै सानथामजोंनो लोबबाय थानांगौ जाहैयो आरोना। बेनिफ्राय लोबदोंब्लाबो माने आगारनानै लानायनि टाइमानो गैया होननाय बायदि आरोना। गरमाव माने आगारनो बायो। गरमफोराव माने खानायफोरखौ हगारसारनानै लानो हाया। लोबबाबो थेबखांनासो ग्रोब लाबाय आङो। ओमफ्राय लोगोफोर फिसालानि लन्थि बेरनाया दाखालि जे लन्थि बेरनायनि सोमोन्दै होबाय थादोंमोन ना मैया दाखालिफोर। ओमफ्राय दिनै माने एसे रुंबाय आरोना, एसे मोजां जाबाय। ओमफ्राय दिनै माने बांसिनबो गेलेदों। ओमफ्राय लोगोसे माने एसे खेंखें खांखां बिमाजों बाथाबबाय थानायफोराबो एसे माने खम जादों आरोना। ओमफ्राय दायो गेलेगासिनो फिसालाया। ओमफ्राय फिसाला गेलेबाय थानायावनो माबार संनाय खावनायफोरखौ ओरैबायसा लाहार फाहार खालामबाय आङो लोगोफोर आथुर बिथुरनो। ओमफ्राय आङो मा संनो देखायनो र' लोगोफोर नै नायदो आथुर बिथुरावनो माने नै आंना थावानो खम जालायलांबाय आरो। आं भिन्दि आलु बुट माबा मटर फ्राय खालामनो नागिरदोंमोन, नाथाय गैया साननाय बायदि जानाय नंला लोगोफोर। थावानो खम जादों आरोना। बेखौ आङो मा खालामगोन आलौ मा होनो बानलुखौ एसे गोसा होनोसै ओमफ्राय दै एसे होनानै फोमोननोसै आरो उपाय गैला आरोना। माबायदि सिथाबना होबाय नों आथुर बिथुरनि खामानिया थिग नङा लोगोफोर। मोनबायहाय लोगोफोर नै बोरैबा खुगायाव लेथ्रा थ्रा नुथारबाय आरोना ओंख्रिखौनो। मुगैनाङा दे लोगोफोर मा ओंख्रिसो बेलाय लेथ्रा बाथ्रा लायरे होननानै। ओमफ्राय माने उपाय गैयियावसो जादों आरोना लोगोफोर। मोनबायबो नै जेब जेबैनो दोनबाय आं रोसिनो। मोनसेया मोनखांनाय लोगो लोगोनो मोनसे आरो बोरायनि फेभरेट लोगोफोर अमा बेदर। नै मालाय मैया बोराया बाजारनिफ्राय लाबोनानै खावसे जानानै खावसे फोरानना दोनोमोन लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो माने नारजि गोरानखौ माने सिफ्लेनानै एव ओरैनानै बुंलांदों आरो। गावबो दायो न'आव गैया, बेलेगावसो थांदों खामानियाव। ओमफ्राय लोगोफोर नै एसे मैयानो मारे अरावबो फोरानदोंमोन। ओमफ्राय लोगोसे सान्दुङावबो एसे फोरानबाय नै जि बरिया नै मोदोमलायनाय। ओमफ्राय लोगोसे नारजिखौबो माने आं सान्दुङाव एसे होस्रोनानै लाहरदोंमोन आरो। नै एसे होस्रोनानै लाहरदोंमोन ओमफ्राय ग्रोब माने सिफ्लेनाल' होसिगोन आरोना। स्रेम स्रेम जाखाबाय नालाय बियो सान्दुङावनो। ओमफ्राय एवबाय थानोसै र' लोगोफोर। बहाथो गारनो हानो मालाय गावनि फेभरेट हिन्जावा जायादों मा जादों ना, गावथ' मोनजाबानो जाबायना नोङो लोगोफोर। संहोलांनोसै र' एसे फिदिंस्रोना लानोसै र' लोगोफोर। ओमफ्राय मा होनो मस्ला मस्लि आरो देनाय बायदिसिनाफोरखौबो एसे फिदिंना लानोसै। ओमफ्राय दसे थाबाथाय माने नारजिखौ होना हरसिगोन आरोना। जि साफा मेजेमथार नै लोगोफोर अमा बेदराबो। मस्ला मस्लि बानलु सब होहरखाजोब्बाय। ओमफ्राय नै बेखौ दायो सिफ्लेना होनोसै। स्रेम जालायथारदों नै सान्दुङाव फोराननायखाय। स्रेम जालायथारदों नै सान्दुङाव होनायखाय एसे सिफ्लेनानै लानोसै।
मैला गैखाया लोगोफोर बिलाइयावनो माबायावनो बिफाङावनो बिलाइसो खादोंमोन नालाय जेबो मैला गैया आरोना दाननायावनो बरिया दानखानांगौ हा हु जेबो माने टेनसन गैया आरो ओरैनो जानोल' नांगौ आरो सिफ्लेनानै जि बरिया मोनबाय नै लोगोफोर नारजिजों अमाजों ओमफ्राय माने एसे फोरानबावगोन आरो दै जाद्रायदो माने दैखौ एसे फोरानबावनोसै ओमफ्राय जि बरिया नै बरिया नुखाबाय मोदोमलायबाय लोगोफोर नारजिनो लोगोफोर इन्दि खुन्दुंखौ नै माइदि होबाय आइ बिखुमजोआ ओमफ्राय मा बोरै खालामो आइ जिगाबखौ सुस्रनानै रुग्रोनांगौ रुनानै ओमफ्राय कालारा ओंखारबा जिगाबनि कालारा ओंखारबा सोमनानै ओंखामखौबो आरो रुबाय रुनानै रन्दैखौ होबाय लकेल माइरंखौ रुनानै रन्दैखौ होयो ए ओमफ्राय फार्स्टआव माबायाव सिगाङाव माने इखौ खुन्दुंखौ ओरैनो रुग्रोजोबो रुग्रोआ माबाबायब्रा खुन्दुंखौ जिगाबखौ रुबाय जिगाबा सुनानै रुबाय लाना जिगाबा कालार ओंखारबायना गोमोनो जोंखाङोना जिगाबनि कालारा ओमफ्राय जिगाबनि कालाराव जिगाब माने मा जिगाब बै जिगाब ओइ माइदि जिगाब बै गथा गोजोंखौ बख्ल' रुदो ए ओमफ्राय इखौ बोफाद' इखौ होफाया जिगाबनि कालारखौ माबायो होयो जिगाबखौ रुख'नानै बेनिफ्राय जिगाबखौ सरबाय सरनानै खुन्दुंखौ होबाय नारसोमग्रोबाय माइदि माबायावनो इ जिगाबनि माबायाव रोसियाव ओमफ्राय उनावसो ओंखामजों आरो सेफ्लेना होबावबाय ओंखामजों सेफ्लेनायाव आरो सोमबाय नै दा माइदिया बेसे साफा ख्रां नांबाय आयु माथो भेजालथारानोलाय भेजालथ' आरो ओरैनो इयो दा 9,000नि खुन्दुङा इयाव 10 खानाव उथिबावनायसो नङा जि भेजालखानो लोगोफोर नायनाय माबा जिगाबनि रोसि होलायोनो आरो जिगाबनि रोसियाव सोमब्रनानै ओंखायनोथ' ओमफ्राय आरो ओंखामनि मारखो माबानानै रोसिखौ सोमस्रयो आरोना जि खस्थ'खा नै आइ बिखुमजो रांगावलिया बिराद खस्थ' खालामनो हागौहाय इयो नांगौबा बारा नङा दामा 3,000 खस्थ'बाबो जोंबो एसेबां लाबखौ लाया आरो गांसेयाव 3,000 आफिनि मबाइलावनो बिहर अनलाइन नाम्बार दखानाव होना दोनगोन सालबारियाव हृदय बसुमतारिनाव दायो लोगोफोर आइ बिखुमजो रांगावलिया इन्दि खुन्दुंखौ माइदि होबाय आरो ओमफ्राय मा बोरै होयो नोंथांमोननोथ' खोन्थाखाजोब्बायानो आइ बिखुमजोआ ओमफ्राय दायो माबा बेसेयाव फानगोन बेखौबो माने खोन्थाखाबाय आरो गांसेयाव माने 3,000 करि फानगोननो आरो 3,000 करि ओमफ्राय आगरखौबो एरगोन आरो गिदिर नोंथांमोना नुलांबाय थागोन गेजेर एरगोन माबा खुन्दुं एरगोन लायनो थांदो दिनै मा होनदोंमोन खुन्दुं नामा पाट नुवालै मा खुन्दुं टाक्रि रखमानो लायनो थांदो नामखौ बोरैबा हारिखौनो बावगारलायलाङो बुरै मानसि बावगार लायनो थांदो गाबोन सोंबानो समनियानो नो खनबानो एरनाय जागोन ना जागोन दे बाजार दिना लायखायाबा आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायबाय थागोन आइ बिखुमजो रांगावलिनि इन्दि सि दानायखौ माने दै लोगोफोर नांगौबा आरो लकेल दख'ना दाबावगोन आं फाख्रि माथानि आं माइदि होया सारा हिखौनो मोजां मोनखाया बुरैबाबो काट्रासो आइ बिखुमजो रांगावलिया नुवाखै इन्दि दानो नामायबावबाय खाट्रा दाबायदिनि बिहामजोफोरासो हौवानिल' खाट्रा मबाइलाव फेसबुकाव होनाय खारनायल' हौवाखौ बेराम खालायना बुथारनायल' ना हुवा खारनाय माबा हियो लाना माबा गारना खारनाय दाङा जोंबो सासेयानो भगबाना दाना हरखाबाय दाबायदिनि बिहामजोफोरा मबाइलाव लाइन मारि हुवा गारना खारोनो नायनाय मा होनखायो लोगोफोर जोंनाबो जानोबो हानाय ना बे कारनाव रायखालाङो जों साबधान आंथ' मोनखायाखैनो सासेल' फिसाला आरो नोंसोरनो रायलाबा साबधानखा मालाय नुवाखै देन्जार बेंखायो दा आंबो गांसे लानोसै फिसाजोनि सायाव लाखानांगोन ना एसे खस्थ' नोङो इमाखा जिखौ दाजोबगोन नोङो हेसर गिदिं खनलायनाय इमाखाया नों गांसे लाखानांगोन ना जोंसो गारगोन आरो दा माबाबा रानबा आरो जोंबावसिगोनसो नाय माबायदि दासिनांगौ रायजोखौ गोदोनि बिमा बिफाया सिखायलांखानाय जोंखौ दास्रिबाय थानांगौ आरो ना आसि खाजोबगोन सोंलाय आसि जायोना दास्रियाबा नै जोंना फिसाफोरा रोंखागौ सानै फिसा हिनजावखादो आंना आखुजि गैया दे
दा थानायाथ' एक्सपार्टसो आंना फिसाजोआ सोरनोबा नांगौबा हरगोन आंलाय नांगौबाथ' हरखागोनानो मोजांबा फिसाजोखौ जासिबायहाय लोगोफोर फिसाजो इन्दि सि दाग्राखौ फिसाजो सासे दंबावो लोगोफोर आइ बिखुमजो रांगावलिया फिसाजो सानै आरो ओमफ्राय सानैयाव सासे हाबा जानो दंबावो लोगोफोर ओमफ्राय सोरनोबा नांगौबाथाय हरगोन होनदो आरो अनलाइननि गेजेरजों जासिहरदो आजिखालि जियाल' अनलाइन जाया लोगोफोर मानसिखौबो अनलाइन खालामहरबाय नै आइ बिखुमजो रांगावलिया अनलाइननि गेजेरजों माने फिसाजोखौ जासिहरबाय नै